जायजों कानेक्सन गोनां बिदि मानसिया UPPL आव जगदान जायाखै प्रमोद बर' हाताव BTC बासाव BTR एकर्ड खालामनानै बियो आबसु NDFB खौ नष्ट खालामजोब्बाय खुलुमबाय बयखौबो जै BPF नि जै नांगालनि जै हाग्रामा महिलारि सारनि मोनसे फोरमायहरनो सानो आङो मैया बेलासिनि जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF नि मोनसे मिटिं लादोंमोन बे मिटिंआव आंखौ गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF नि अर्गानाइजिं सेक्रेटारि खालामबाय थिसनबाय बिनि थाखाय आङो जोंनि गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF नि मानगोनां दैदेनगिरि सारमोनखौ मेदाममोनखौ रोजा रोजा हामबाय होनहरो फारियै सबाराम सार बिरला सार ध्रुव कुमार ब्रह्म सार आरो गोबां जोंनि BPF नि गसाइगाव डिस्ट्रिक्ट नि मावथि मानगोनां सार मेदाममोनखौ आंनि गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आंनि थाखाय पर्टफलिय'आ गिदिर फिसा बेजों जेबो खोथा गैया आंना खामानियासो गिदिर जानांगौ सिमां थांखियासो गिदिर जानांगौ आरोखि थारमाने आंनि थांखिया दा मोनसेल प्रमोद बर'खौ BTC निफ्राय राजनीतिक केरियाराव फोजोबनाय UG ब्रह्मखौ स्टेट केबिनेट मिनिस्टारनिफ्राय फोजोबनाय मानोना UPPL आव बिसोर सानै मानसिनि आइन सान्थौआल' सलियो जाहैबाय बिनि उनाव मिस्टार दिपेन बर' सार बिथांनियाबो एसे सलियोनो 3 नाम्बाराव रावनिबो साननाय आइडियोलजिया माने UPPL आव सलिखाया जाहैबाय दा बिनिखायनो गासैबो जोंनि हाग्रामा महिलारि सार दैदेननाय BPF दोलोआव UPPL खौ बिदाय होनानै फारि फारि BPF आव जगदान लागासिनो दङ BPF नि आइडियोलजि खामानि मावनाय डेभेलपमेन्ट खालामनायफोरखौ नोजोर बोयै BPF आव फैगासिनो दङ फारि खाम्फा बरगयारि साराबो फैबाय डक्टर सांग्रां ब्रह्म दाङ'रियाबो फैबाय गोबां जोंना एक्स MCLA गुनेश्वर साराबो फैबाय एक्स MCLA मावती साराबो फैबाय आरो जोंनि गसाइगावनिफ्राय जे गसाइगावनि टाउन कमिटिनि चेयारमेन मासिगिरि प्रफुल्ल इस्लारि साराबो BPF आव जगदान जाबाय जे प्रफुल्ल इस्लारि सारनि दखानावनो काप प्लेटनि PCDR नि UPPL नि जोनोम जानाय बे जोंनि गसाइगाव एरियायाव बेयावनो माने आन्सलिक एबसुनि नेताफोर PCDR नि नेताफोर बै UPPL नि नेताफोरा जिरायनानै खोथाफोरखौ सावरायोमोन आरोखि दा गसाइगाव सारियालियाव बे UPPL ना जायगा गैला आरोखि लामासो गसंलाबायनानै थालाबायनाय नुयो आं दा सारियालियाव माने दखानखौनो बन्द खालामबाय प्रफुल्ल इस्लारि सारा माने UPPL नि थाखाय बिनि दखानाव दा जायगा गैला दा ओरैबादि अबस्था जाबाय माने सिदायै मा बुंगोन बे खोथाखौ UPPL এর জীবন একন বেদনা আর জীবনে সরকার করতে পারবো না ট্রাক্টর উল্টে গেল জয় বাংলা ছলিয়া গেল আর জীবনে আসতে পারবো না दा गैला आरोखि आरो बै जोंनि गसाइगावनि हाइवे सेरावहाय जोंना राजु कुमार नार्जारिया अफिस बानायदोंमोन आरोखि UPPL नि बेयावबो खुनु मानसिबो गैला केराम बर्ड मोनसे बायनानै दोनैदोंमोन बेखौबो राजु कुमार नार्जारि सारा जोंना जेन्नायनि दुखुआवनो आथाखौनो बै केराम बर्ड गेलेग्रायाव आथा होग्रा मैदाखौनो बायना हराखिसै नामाथाय रावबो गैला आरोखि एखेबारे गैला माने जिरौ मिरौ जाबाय UPPL दा माने UPPL माने बै जोबनायाव प्रमोद बर' आरो UG ब्रह्म सार
बिसोर सानैल' थाहैखासिगोन बिदा फंबाय साहा लोंलायबाय थाथोंसै बिसोरो आं खबर लाजोब्बाय माने गोबां हाइ कमान्डनि UPPL नि नेताफ्राबो माने खनसे नायनायबावनोसै बे MLA इलेक्शनखौसो होननानै दंजोबखासै आरोखि MLA इलेक्शनाव दोखो दोखो जेननानै माने गासिबो नेताफ्रा UPPL खौ बिदाय होनानै BPF आव फैजोबसिगोन खालि UG ब्रह्म सार प्रमद बर' सार सानै बिदा फंबायल' थाबोसिगोन आरोखि साइसा बिदि नुहुरजोबखाबाय नै दिपेन बर' साराबो मालाय बिराद सालाक मानसिना एबसुनि नेता जोंनि मानगोनां दिपेन बर' सारा मालाय BJP जोंसो हलि गेलेहैलायनायखौ नुवाखै नोङो BJP नि मिनिस्टारफोरजोंसो माने UPPL नि टिकेट मोनब्लाबो जेननायनि खोथायावसो थांखासिगोन साननानै माने साइसाव BJP निफ्रायसो टिकेटखौ लागोन नामा बिदि नुहुरो आरोखि दे लानांगौ नङाला बैसोआ बारसिगोन ना 50 बारबाय दिपेन बर' सार नोंथाङाबो नङाला पलिटिक्सनि सिमाङा बायोब्ला गाज्रि जायो आसा मिजिङा माने जाफुङाब्ला दुखु थायो थिगैनो दं नों माहाय गेले आहा कमप्लेन गैया बुजिजोबखाबाय नालाय रसखौ दिनैनि तारिखाव UPPL आव खुनु माने पाब्लिक फिगार गोनां एखेबारे अजन गोनां मानसि खुनु जगदान जायाखै आरो जानायबो नंला डक्टर रनजित कुमार नार्जारी बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल बियो जगदान जादों प्रमद बर' सारा थांनानै ट्रेक्टरनि माला गानहोहैदों बे सोर बे UPPL नि मानसिखा बियो पियर UPPL बेखौ बोरै जगदान लालायनानै देखायबावखो संसारावलाय डक्टर रनजित कुमार नार्जारीया जुदि UPPL नि नङाब्ला BTR एकर्ड जानायाव बोरैथो गारामा रानहाब मेडियायाव फैनानै BTR एकर्डआ बिराद मोजां बड'लेण्ड बायदि ओरै जागोन बरिया बहुत भाल एकर्ड बोरैथो मेडियायाव ओंखारनानै बे डक्टर रनजित कुमार नार्जारी सारा बिदि मेडियायाव फैया आरो बेल' नङा थांनाय बोसोरनैसो जाबाय पृथ्वीराज देव आंना सालाया गिदिंलांनो नागिरा बिनि नामखौ बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन फेरेंगा रनजित बसुमतारी सारखौ बियो बेंटल कलेजाव साख्रिया पार्मानेन्ट जायैखायसो NDFB आव हाबैदों होनजानायाव बोरै रनजित बसुमतारी सारनि जानानै डक्टर रनजित नार्जारी सारा बोरै मिडिया बायथोखो बिदि नङा रनजित बसुमतारी फेरेंगा सारा बिदि नङा बिथाङा बिदि नङा माब्रै बिदि नोङो UPPL नि जानानै बोरै रायजोनि सिगाङाव मिडिया बाइट होनो हाखो डक्टर रनजित कुमार नार्जारी सार बेंटल कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल सासे साख्रियावला सासे प्रिन्सिपाल नोङो एक्जिस्टिं प्रिन्सिपालमोन बै समाव नों बोरै बिदि मिडिया बाइट होनो हाखो UPPL नि जानानै फेरेंगा रनजित बसुमतारीया UPPL नि मोन बे समाव बिराद पार्टनार बुन्दु আছে ना बे UPPL निखा डक्टर रनजित कुमार नार्जारीया बे जगदान लालायनांगौनि दरखार गैयामोन सेकेन्डलि डक्टर कमल बड'सा गभर्नमेन्ट कलेजनि इकनमिक्स डिपार्टमेन्टनि एसोसिएट प्रफेसार बिथाङाबो पियर UPPL खा आबसु बेकग्राउन्डनि UPPL निखा क्रर लांगाब मोनामलायनाय थाखा स्किम मोनदों प्रमद बर' सारनि माबा चिफ जानायनि आमोलाव चिफ एडभाइजार बायदि बोखा बियो एडभाइजारानो आरोखि साख्रिया बोसोरथामल'खासै बोसोरथामाव बियो गासै 1.5-2 लाख मासाव मोनब्लाबो बोसोरथामजों 50 लाखल' जायो डक्टर कमल बड'साना बेनाव 50 लाखनि खुन बारा क्रर थाखा दंखासै बेनिखायनो बियो साख्रिखौनो गारबाय थारमाने बियो
प्रमद बर'जों फुल ओंखारफाबाय खिन्थु बियो UPPL खा बे UPPL खा साख्रि मावनानैनो बे UPPL खा आरो थाराव सोर दङ जोंनि गसाइगावनिफ्राय डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी वाव गोदोनिफ्रायनो PCDR काप प्लेट आरो UPPL बे UPPL खा काप प्लेट खा बियो PCDR खा बे सारियालियाव बे प्रफुल्ल इस्लारि सारनि दखानावनो जिरायनानै बे पार्टिजों पुरा लोब्बा दंखायो UPPL जों आं मिथिगौ आंबो गसाइगाव कलेजनि एक्स स्टुडेन्ट गसाइगाव थानाय आं 16 बोसोर जाबाय गसाइगावनि फर्मार प्रिन्सिपाल डक्टर कुमुद रन्जन बसुमतारी सार नोंथाङा पियर UPPL खा दा माला गाननानै देखायफ्लादों प्रमद बर' सारा नै जोंजों बिदि PhD हल्डार दं नै उमुक कलेजनि फर्मार प्रिन्सिपाल नै उमुक कलेजनि एसोसिएट प्रफेसार नो बिसोरो UPPL खा दिनैनि तारिखआव खुनु पाब्लिक फिगार गोनां एखेबारे समाजाव ससाइटियाव रायजो रायजाजों कानेक्शन गोनां बिदि मानसिया UPPL आव जगदान जायाखै आरो जानायबो नङा जोंनि BPF हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय पार्टियावसो फैगासिनो फैदों फैबाय थागोन आरो फैबाय थागोन प्राइमारि लेभेलनिफ्राय ब्लक लेभेलनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय UPPL खौ बिदाय होयै फैगासिनो दं आरो फैबावगोन बे सप्तानि गेजेराव गोबां UPPL नि सापर्टार नेताफोर जगदान जाफैबावगोन दा बिनिखायनो जों जेबो गिनांगौ गैया बे UPPL नि जेसेबां PhD हल्डारफोर दङ बिसोरजों जोंनि BPF नि खामला मावग्रा मोसौ खाग्राफोरजों मिलाया जोंनि BPF नि मोसौ खाग्रा खामला मावग्राफ्रा साबसिन बुजियो साबसिन समाजनि खोथाखौ साननो रोंसिनगौ प्रमद बर' हाताव BTC बासाव BTR एकर्ड खालामनानै बियो आबसु NDFB खौ नष्ट खालामजोब्बाय बियो गावनि सिमांजों लांफाजोब्बाय गावनि सिमाङाल' जाफुंथोंसै बड'फानि सिमांखौ जेबो सानाखिसै आबसुनि दैदेनगिरिफोरनि जिबनखौ जेबो सानाखिसै आबसुआ दा ओरैबायदि हालाय हाफाय जाबाय डिस्ट्रिक्ट सेन्ट्रेल बे मोननैनि आबसुनि नेताफोरनाव गारि गरा न' बां जाजोब्बाय क्रर थाखा जाजोब्बाय नाथाय आनसलिक एबसु इउनिट एबसु बे लेभेलाव गासिबो रानख्रांजोब्बाय बेस्राफोर मोनजायाखै स्किमबो गिदिर मोनाखै दा मा जाबावगोन दा लासिं सिं बे दामफारनि बाला अन्थाइनि ट्रेक्टरनि फैसा खांनानै जाफिननोसै